खुलुमबाय स्टुडियो दं आं राकेश रामसियारि बे समाव राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ थामहिनबा बीपीएफ खौ रायजो राजाफोरा बे समाव जोगारबाय होननानै बुंदों आइथेंजों जोगार हरबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया बीपीएफआ आगोलनि जि परिबेस बे गैला दा बिथांमोनखौ रायजोफ्रा जोगारबाय आरो बीपीएफआ मावनोबो रोंबोआखै रोनगोरा नार्जारिया गोख्रों बाथ्रा बुंदों बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया मोलेले जालांबाय होनना बुंदों बिथांमोना गोमोरलांसिगोन जोबलांबाय इसेल'सै होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया गणतान्त्रिक मोनसे प्रक्रियाजों दिनै सोलिगासिनो दं आरो बेवहाय बयबो दिनै खामानि मावदों आरो बेबायदि थासारियाव बीपीएफआ खामानि मावनो रोङा गणतन्त्रआव बिथांमोना खामानि मावनो रोङा ओंखायनो दिनै बिथांमोना मोलेले जालांबाय रोनगोरा नार्जारिया गोख्रों बाथ्रा बुंदों बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि जे साथिया मोलेले जाबाय होननानै बाथ्रा बुंदों आरो बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव लोब रायजो राजाफोरा जगदान जादों आरो बे समाव जोबोदनो स्ट्रं होननानै बाथ्रा बुंदों यूपीपीएल राजखान्थि हान्जाखौ बेनि अनगायैबो बिथां रोनगोरा नार्जारिया आरोबाव बाथ्रा बुंदों दा बीपीएफ राजखान्थि हान्जाया मोनसे समाव बिथां दमन नीतिजों बिथांमोना बै समाव सरकार खुंदोंमोन आरो बिथांमोना बै समाव दादागिरि आरो असान्तियै सरकार खुंनायावसो बिथांमोना रोंगौमोन 15 बोसोर बिथांमोना रायजो राजाफोरखौ असान्तियै बिथांमोना सरकार सालायबोदोंमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया गतिके बिथांमोननि 15 बोसोर समावहाय रायजोफ्रा असान्तिमोन सुख गोजोन गैयामोन गिनांगौ दङमोन खालि माने होसोलायनाय नारथारलायनाय बे थासारिमोन आरो बै समाव बिथांमोना मानसिफोरखौ सिगिसग' खालामनानै सासनखौ खालामदोंमोन आथिखालनि जे सरकार खुंथाय गोहोआव थानाय बिथां प्रमद बर' बे प्रमद बर' खुंथाय गोहोआव गोबां रायजो राजाफोरानो गोजोन मोनबाय खौसेथि फैबाय आरो हारि माहारिनि गेजेराव जेबो दाङाबाजि जाला असान्ति जाला होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया जायनि थाखायनो बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ बे समाव रायजो राजाफोरा जोगार हरबाय आइथेंजों जोगारबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया आरो बीपीएफ राजखान्थि हान्जाया साथिया जेरै मोलेले जालाङो थिग बेबायदिनो बीपीएफ राजखान्थि हान्जाया बे समाव मोलेले जालांबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया आरो बे समाव बिथाङा मा बाथ्रा बुंबादों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लि हानि गोजोन्थों 7 तारिख मे थामथि एबा जोबथा जे फारियाव जानो थांगासिनो दङ जोंनि क'क्राझार लकसभा बिसायख'थि बेवहाय जयन्त बसुमतारीखौ देरहानो थाखाय जोंनि यूपीपीएल बीजेपी आरो एजेपी मोनथाम दोलोआ ज' जानानै खामानि मावगासिनो दङ आरो बे खामानिया बिराद मोजाङै सोलिनानै दङ मोनफ्रोमबो गामि खना खनला गासिबावबो जोंनि जे प्रसार अभियान खालामनाय फोसावदिंनाय हाबाफारिया मोजाङै सोलिगासिनो दङ आरो रायजो राजाफोरनि जिबायदि मोनसे अनसायनाय बयबो मोनसे फुर्ति जे एबार जोङो यूपीपीएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी ट्रेक्टरसिनावनो जों भट होगोन बे जेरावबो सोलिदों आरो खालि बर'ल' नङा बेवहाय नोङो मुसलमानानो जा राजबंशियानो जा बेंगलियानो जा राभा गार' जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयबो ज' जाजाय जोंनियाव एबार यूपीपीएल हान्जानि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय बयबो माने मिनि खुसियै ओंखारबोदों बे जोंनि थाखाय खोब मोजां आरो जों देरहासार जागोन बेवहाय खुनु गोनो गोथो गैया बीपीएफआ आगोलनि जि परिबेस बे गैला दा बिथांमोनखौ रायजोफ्रा जोगारबाय आरो बीपीएफआ मावनोबो रोंबोआखै आरो बीपीएफआ बुंनो थाङोबा बिसोर सान्थियाव खामानि मावनो रोङा बिसोर असान्तिनि समावसो खामानि मावनो रोंगौ गतिके बिथांमोननि 15 बोसोर समावहाय रायजोफ्रा असान्तिमोन सुख गोजोन गैयामोन गिनांगौ दङमोन खालि माने होसोलायनाय नारथारलायनाय बे थासारिमोन आरो बै समाव बिथांमोना मानसिफोरखौ सिगिसग' खालामनानै सासनखौ खालामदोंमोन नाथाय दिनैहाय सान्ति फैबाय यूपीपीएलनि दैदेननायाव दिनै बीटीसी सरकार सोलिगासिनो दङ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे सान्ति समाव बयबो दिनै खोथा बुंनो हमबाय बयबो राजखान्थि हान्जाफ्रा दिनै बाहागो लानो हमबाय बेबायदि गणतान्त्रिक मोनसे प्रक्रियाजों दिनै सोलिगासिनो दं आरो बेवहाय बयबो दिनै खामानि मावदों आरो बेबायदि थासारियाव बीपीएफआ खामानि मावनो रोङा गणतन्त्रआव बिथांमोना खामानि मावनो रोङा ओंखायनो दिनै बिथांमोना मोलेले जालांबाय गतिके गणतन्त्रआव बयबो गोहोगोरा जानांगौ ओंखायनो जों नायदों दा बीटीसीआव हाग्रामा महिलारिया बीटीसीनि अपोजिसननि दैदेनगिरि बियो बीटीसीआव फैनानै रायजो राजाफोरनि बाथ्राफोरखौ बुंनांगौ बिरोधिनि जे माखासे बाथ्राफोरखौ बुंना होनांगौ रायजो राजानि गोनांथि बाथ्राफोरखौ खिन्थु बिथांमोना फैया खारना बेनो बिथांमोना बिरोधियाव थानानै खामानि मावनो गोसो गैया बा खामानि मावनो रोङा गणतान्त्रिक भाबै बिथांमोना खामानि मावनो रोङा बे बाथ्राया रोखा जादों
गतिके दिनैनि तारिखाव BPF लासै लासै मोलेले जालांबाय जोबलांबाय आरो जों UPPL बिराद मोजां मोनसे अबस्थायाव दिनै खामानि मावगासिनो दङ आरो जोङो BTC ओनसोलनि 35 लाख मानसिफोरनि बिथा जौगानायनि खामानि लानानै जों दिनै हाबा मावगासिनो दङ भारत सरकार आसाम सरकार जोंखौ अनगासिनो दङ जोंनि फारफ्रोमबो बिथिङाव जोंखौ मदद होगासिनो दङ आरो बेनि थाखायनो जोङो मोनसे गोजोर जे मोनसे थासारिनि खोब प्रयोजन दङ आरो बेखौ जोङो सान्थि जौगानाय गासैबो बिथिङाव गोजोरै खामानि मावनो थाखाय UPPL हागोन आरो UPPL जों लोगोसे जे मोनथाम हान्जा दङ BJP AGP जों मोनथाम हान्जाजों जयैनो दिनै आसामखौ सालायगासिनो दं आरो BTC आवबो जों गोजोन थासारिनि गेजेरजों बयनिबो जौगानायनि खामानिखौ मावलांबाय थागोन। गोजोनथाव खौरां बाजास्पाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजास्पाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।